दिनैनि आर'ज हान्जाया सानजा गहपुरनि बरपुख्रि आर'ज हान्जा बिथांमोननि जथाय आर'ज आरो आर'ज जागासिनो दङ रायजोफोर नोंथांमोनखौ देखायलांगोन अननानै नायलांबाय थादो भिडिअखौ
दोनोमोन आसिनखाथि अखा ख्रेब-ख्रेब हाबा बासजों फोद मावनानै ओरै गुहुरबा थैयोमोन आरो बेबायदिनो मानसियाबो उन्दैनिफ्राय सोरबा 80 बोसोर 90 बोसोर बा 100 बोसोर जोरनानै बोरायनानै थैयो सैमा अमाया बोरायनानै थैयो दंफां लाइफां बोरायनानै थैयो मोसा मुफुर मैदेरा बोरायनानै थैयो गान्दा लख्राया थैयो बे जाबाय बाथौ बोराय बाथौआव बोरायनानै जों थैयो नाथाय बोराय बाथौआ जाबाय बोरनिगिरि बाथौखौ सोरजिग्रा हा दै बार सान अर अख्रांखौ सोरजिग्रा बियो बेखौ सिफायनो हागोन बोराय बाथौआसो सिफायनो हागोन हाखौ गलि होनो हागोन दैखौ बोहैगानो हागोन बोहैगाहोनो हागोन बारखौ बारगाहोनो हागोन सानखौ ओंखारगा होनो हागोन अख्रांखौ हाजों माने नांजाबहोनो हागोन नाथाय बिनि अनगायै रावबो हाया दिनै बैगानिक मुगाबाबो बे मोनबा गोहोखौ रावबो दिनै फोजोबनो हानायनि गोहो गैया जेब्लासिम बोराय बाथौआ बाथौखौ दोनबाय थागोन मुलुगनि गासैबो थाबाय थागोन बेनिखायनो जों थानायजों लोगोसे जानायजों लोगोसे रंजानायजों लोगोसे न' बां लुनायजों लोगोसे गारि मथर लानायजों लोगोसे जाथि बाय जाथि निजिनि कालचार मोसानाय रंजानाय बोथोर बाय सिजोन फोरबो हाबाफारिखौ जोङो थि खालामनानै दिनै गोजोर खालामनो थाखाय रग' रग' सायख'नानै लाबोदों जेरै बेखौ नोंथांमोना निस्सय नोंथांमोननि बे